दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। थ' दा आं मायाव थांनो ओंखारदों होनबाथाय पार्टि जानो बैसागुनि पार्टि जानो थांनो ओंखारदों आरोना। थ' बैसागुआव मोसानानै मोननाय एबा आखाइ जांख्रिनानै मोदोम जांख्रिनानै मोननाय बेखौ पार्टि जानो थांनो ओंखारदों आरोना। थ' नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो थाखाय भिडिअ लाबोदों आरोना। थ' लोगोफोर पार्टिखौ दा मोनायावसो मानो जादों होनोबाथाय माने फुरा फुङाव अखामोन नालाय, दिनैथ' सानडे माने फुरा फुङाव अखामोन आरोना। थ' बेनिखायनो थाबैनो बारहोनो थाखाय माने आरो माखासे गथ' उन्दै उन्दैबो दं नालाय, स्कुल थांनांगौ मानांगौ नालाय, थ' बिनि थाखायनो थाबनो दिनैनो फोजोबनो होननानै माने माबा जाबाय आरोना जोङो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। देखायगासिनो दं आरोना जायगायाव थांनानै सल'। थ' लोगोफोर फैयै फैयै नै नुफैबाय आरोना पार्टि जानो जायगाखौ नै देखायहरनो हरनायाव आरोना बारिसिम फुरा जाबायानो खोमा एसे लेट जाबाय आरोना दुगैनानै। थ' दहाय आं सङै खयै थांखांबाय आरोना, थेवब्लाबो मोननैसो क्लिप्स दं, बेखौ नोंथांमोननि गेजेराव देखायगोन आरोना। थ' दा मोनफैबाय, नायनि मा खालामगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा। ना मा होनो सोलु लोगोफोर, आंनासो फैनाय लेट जाबाय, नै फुरा जिरायजोब्बाय जानो ओरैबारै नै ओरै संगासिनो दं। दालि बानायदो नामा? मोनाखै दाबो? होगासिनो दं आसोरा हरेन स्पट इउटुब जित बर' नामामोनथाय आसोलना इउटुब ना नामा बानायगासिनो दं नैयाव। इयो मा ओंखामा? ओमफ्राय ओरै बेदरा मोनबाय खोमा आरोना। नै ओरै फुरा सामाना नै बेदरायाव दं लोगोफोर। बयलारल' ओरैनो फिसा खालामदो आरोना लोगोफोर। थ' मोननाय रांफोरखौ जाजोबबाबो जाया, लाइमोनाव थुबुलाव दोननांगौबो गोनां जायो आरोना लोगोफोर। थ' नायलांबाय था फुरा जाखावनि नै रेडि आरोना मानसिफोरा फुरा ओरैबारै। दा मोसानायबो नुगोन लोगोफोर, हनै दामग्राबो लाबोना दोनफैदो आरो इनि गोसोम गोसोमा। थ' नायलांबाय था जानजिरायाव आसोला नै माथो माखौनो लादो माथो बिजि आसोला मानसिफोर लिंहरदो आरो सोरबा फैयाखै माने फुरा नै जिरायदिंनो लाजोब्बाय। उपाय गैया नै सिख्ला गथ'फ्रा। ओइ जुमाय लोंदो नामा नोंसोरो? जुमाय लोंना जुमाय लोंना माजा लोंदो आरोना। जुमाय सेरेबनि लाव गैया जोंना। मा होनो ब्र'? मा होनो? येस होरो बाथोना होदोब्रा जादो। जाथ'आ र'। मा बेबि बोरै खबरा? मोजां? जा बेदरा। ओइ नाप्पे आया मिनिलायो। नायलांबाय था आंबो जाना लानि लोगोफोर। हनै मालाय सेंग्रा गिदिरफ्रा एस्रालाय आरोना गथ'फोरखौ ओरै जाहोनानै बिराद फानदु गोजा इसोरो। लोगोफोर फुरा आंबो लाबाय नै माजा आरोना, माजा जुमाय नङा खिन्थु बेफोरबायदि गैया जोंना, फुरा माजाजों बेदरजों। ओरै बेदरा लाबो आंनो हाया रानग्राफ्रा मायदिलै थोद आंखौ बावलायलाङो। लाबो फुरा नै माजाजों होसिगोन बेदरजों, जोंना इदिसो आदसा होबाय आरोना। नै ओरैबो लागायगासिनो दं, ओरैबो सोलिगासिनो दं संनाय खावनाय। नायलांबाय था लोगोफोर, उल्टा माबा जानो थागासिनो दं लासैनो नायलांबाय था लोगोफोर। आं माखौ मोजां मोनो नोंथांमोननो देखायनो आरोना, बिराद मोजां मोनो आं बिदिबासो हा। नै बिराद मोजां लै जों गामिनि गथ'फ्रा लोङा जाया एडिसना माजासो लोङो आरोना। बेखौनो आं बिराद मोजां मोनो जों गामिनि गथ'फोरखौ, आरो खामानि मावनायफ्राव एकदमबारे स्पार्टखा आरो बेलै। थेंक इउ लै ब्र'मोन। लोंना दै जोंबो लोङाब्रा, लोंना फरायनायफ्राव गियान होनांगौ। मेट्रिक परिखाफ्रा एसे मोजां होना ला, बेबायदि जानांगौ। जों दा लोंबा लोंजायो आरो, थेवब्लाबो जों लोङा आरो नोंनि सिगाङाव देखाया। बरिया दसेनि उनाव ओंखामा फैगासिनो दं। थ' नायलांबाय था देखायगासिनो दं, नै ओरैबो सोलिगासिनो दं। लोंनायफ्राव गोसो होनाङा दै, मोजां जानांगौ लोंनाङा मालाबाबो। येस दैफोरखौनो नांगौबा औवाजासे लों, देहानि थाखाय मोजां दै लोंनाया। मोजां गथ'फ्रा जों गामिना दै। थ' लोगोफोर नायलांबाय था माने जोंना खुगायाव गारना लाबलायबाय माजा। ओइ जुमायफ्राव आखाइ होना दै, जोंबायदि जानांगौ। बिदिखौनो नांगौ, बेसे लायोलाय लोंनायफ्राव लोंनाय जानाय बेफोरबायदि निसा बुस्थुफ्राव आखाइ होना नोंथांमोन। नै जोंना सिख्लाफोराबो बरिया लोंखायो मा जासो बेबायदिसो जानांगौ आसोलफोर, मिथिबाय? नांगौबा बेफोरखौनो बेसे हायोलाय, फैसा हरबावगोनसो आं एक्सट्रा। 1 minute later.
लोगोफोर फुरा ओंखाम जानो नै दिस लाबाय आरोना ओंखाम जाना लाग्रोनोसै सोरां बारां फोजोबनांगौ ना माखासे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनबो दं नालाय थ' जाना लाग्रोनोसै आरो नै जोंना खुगा गुवार आरान्दा आसोला नै ओरैजायबो फुरा थ' जाना लाग्रोनोसै आरोना थ' देखायगासिनो दं मा आइटेम लाबोयो नायनोसै ना मा होनो देखायगासिनो दं फुरा ओरै रानग्राफ्रा दं संग्राफ्रा ओरैजाय A few minutes later. लोगोफोर फुरा आइटेमा फैबाय नै ओइ आसान जाबाय दा आइटेमा नै आइटेमा इनो आरोना बानलु थाइनै दालि ओंख्रि जामारावरा ओमफ्राय नै बयलार बेदर थ' बेनो आरो जोंना बारा दामिबो नङा नालाय थ' बेजोंनो गोजोननायखौ लासिगोन आरो जों जानानै थ' जानाय लोंनायजोंथ' एसेबां माबा जाया थ' बेनो आरो ओंखाम संग्रानो ओंखाम संनो रोङा गेफे गोसो नै जास्ट लाइक नै ओंखामान माइदि गोजा नायनो हागोन माइदि गोजा जायो पार्टिनि ओंखाम मानसिफोरनि ओंखाम संनायाव बेबायदिनो जायो आरोना लोगोफोर ना होनो सल' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जाना लानि आरोना थ' ट्राइ खालामनानै मोनफ्रोमबो इन्ट्र'आवनो नायलांबाय थाल' होनो थ' साखिनानै आरोना नै जासाबसाब माने बिदिनो जानांसिगोन आरो ना मा होनो लोगोफोर रायजोनि ओंखामा बेबायदिनो जायो आरो गोथां गेफे ना मा होनो गेजेरावनो थ' नायलांबाय दा नै जोंहा आब'आ रानगासिनो दं लोगोफोर जागासिनो जादों आरो ना बेदर oi samsuma aru boleh logai আছে sai dak bundo gol लोगोफोर फुरा जाखांबाय ओंखाम ओइ मा होनदों दामनांगोन लोगोफोर फुरा ओंखाम जाना लाबाय आरोना नै दा गय जानोसै ओइ दै लाना फैनो लादो नैयाव दै लोंगौ फुरा गय जाना लानि लोगोफोर दा मोसानायखौ नुगासिनो दं नै गरम जाबायानो ओइ एसे मोसानाय एरनायफ्रा गरम गोजा नुगासिनो दं लोगोफोर जानाया जागासिनो मोसानाया मोसागासिनो दं आरो ओरैजाय गथ'फ्रा मोसालागासिनो दं आरो मोसागासिनो दं जानाय लोंनाय सोलिगासिनो दं ओरैजाय नायलांबाय दा फुरा दा मोनायाव जमैगोन आरो बागा होगासिनो दं लोगोफोर सिख्ला गथ'फ्रा मोसागासिनो दं बैसागु लास्ट इन्जय लोगोफोर मुझे शादी करोगे मुझसे शादी करोगे मुझसे शादी करोगे मुझसे शादी करोगे और जवानी छुपाओगी रानी शादी करोगे मुझसे शादी करोगे मुझसे शादी करोगे मुझसे शादी करोगे मुसा मुसा तुमने नाना दे खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय थफाया आगै खानाय थफाया दुनिया दे दुनिया ओ आगै
Anay nini koles ko pa he mamalini Eta chini thet mai nungi simla bazar ni Ganar nange gam gasan jang china chi bombe da Usko snap anzil ba Wah, gua ini. Dengar, gua ini. Dulur dalar katunay masih mezang somayna Dulur dalar katunay masih mezang somayna Age ini kanay tora adi kanay tora adi kanay tora Sira sira bata sira ada di lempena Malong pena ada tangka pena Sira sira bata sira ada di lempena Malong pena ada tangka pena Itu na bunga nama pergi lempena Itu na bunga nama keributan Bukan yang kata berbari ini bikin kota dan menunjukkan yang hebat kota. Ini bikin kota dan menunjukkan yang hebat kota. Dua sari alen. Yang tadi maya berbari. Ini bikin kota dan menunjukkan yang hebat kota. Gara-gara masa salai ageng serko na hormane sandanai Tang tang tul tang tang tul tang tang tul tang tang sergidi sa
Hello लोगोफोर दिनैनि गोजोन हर समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे आरो फिन अननाय आरो सिबिनायखौ जासिबायथ' रावबो गैला आरोना फुरानो खालिसै आरो हौवाफोरासो आराम मोसागासिनो दं आसोला हारसिंनो दा रावबो गैला आरोना दा जों केम्प नेनो थालांदों आरोना थ' माबोरै जाखो भिडिअआ मोजां ना गाज्रि नुदोंबा कमेन्ट हर मोजां नुदोंबा मोजां कमेन्ट हरबानो जाबाय आरोना लोगोफोर फुरा माबा मोनसेफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरोना थ' दिनैनि ब्लगआ बेखिनियानोमोन आरोना बाय बाय हेलौ लोगोफोर नै दा माखा खालामगासिनो दं दा जों मन्दिराव बानायालासिनो नै फोथाराव बानायफैबाय आरोना बारि खनायाव फुरा दांगासिनो दं आसोलफ्रा सेंग्राफ्रा मावथि हान्जाफोर गोजा डेन्जार मोजां मोनो आं जों गामिनि सेंग्राफोरखौ दा मावगासिनो दं थ' बानायगासिनो दं आरोना नै ओरै थ' नोंथांमोना नुलांबाय थागोन नायलांबाय था फुरा दामाखा जानो थांगासिनो दं भिडिअआ थ' बेखिनियानो आरो देखायगासिनो दं जाबा दै सोलौ हेल' लोगोफोर नै दा जाबाय आरोना जोंना पेन्डेला ओरैजाय संनाय थासिगोन ओमफ्राय नैबेयाव मोसानाय जासिगोन आरोना ओमफ्राय ओरैजाय जानाय लोंनाय बे पेन्डेलाव जासिगोन आरोना फुल दामाखा जानो थांगासिनो दं भिडिअआ फुरा नायबाय था आरोना नोंथांमोना माखासे भिडिअखौ देखायगासिनो दं नायलांबाय था सोलौ लोगोफोर उपाय गैया नै हाथाय खरसा खालामनायफोराबो मोनफैदिया नै होबाय आसोलफ्रा केम्पखौ लुखांनानै फुरा दामाखा भलिबल गेलेगासिनो दं नै A few minutes later. लागायबाय नै पार्टिनि बेदरखौ आसोलफ्रा लागाव सानैसो अमाखौ दांहैगासिनो दं नै सेंग्राफ्रा गोदाबाय दामाखा जागासिनो दं पार्टिया नै लाबोगासिनो दं एसेमल' नङा आरो ओजोंहाय माबागासिनो दं आरो ओइनो हां लागासिनो दं सावस्रोम लागासिनो दं नै गोदा लागासिनो दं नायलांबाय था